खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 9 जुन 2023 बाराय जाबाय शुक्रबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दिपा गामिनि थागिबि भारत नार्जारी आरो महेश्वरी नार्जारी बिथांमोननि अनजालि फिसाजो उर्ना नार्जारी बिथाङा मुम्बाइआव खुंफुंजानाय मिस्टार मिस्ट्रेस एन्ड किड्स भिलेज इन्टारनेशनेलाव देरहासार जानो हादों आरो देरहासार जानो हानायजों लोगोसे ब्रेन्ड एम्बासाडर महरैबो सायख'जादों आरो बे खेलायाव गोबां हादोरनिफ्राय गुबुन हादोरनिफ्राय बाहागो लाफैनाय जादोंमोन। आंनि आन्जादा मोजाङैनो जादोंमोन आफा, नाथाय आफा आं माबोरैहाय फेल जाखो बेखौ बुजि मोनासै। दरं डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दलगाव ओनसोलाव सासे बर' फरायसाया HS आन्जादाव फेल जानायनि जाहोनाव गावनि बेसेन गोसा जिउखौ गावनो फोजोबदों आरो थैनाय गथ'आ नटबो लिरना गालांदों। नटआव लिरना गालांनाय बायदिब्ला आंनि आन्जादा मोजाङैनो जादोंमोन आफा, नाथाय माबोरैहाय फेल जाखो बेखौ आं बुजि मोनासै आफा होननानै बिफानाव निमाहा बिनानै लिरना गालांदों। थैनाय फरायसानि मुङा जाबाय बिजय बर'। मोनसे दुखुनांथाव खौरां, सानै हिन्दु सिख्लाफोरा मुस्लिम सेंग्रानि थाखाय गावसिनि बेसेन गोसा जिउखौ गावसोरनो फोजोबदों। लाभनि लैथो तामिलनाडु रायजोनि त्रिचियाव सानै बिब' आरो बिनानावा सानै मुस्लिम बिदा फंबायखौ गोसो थोयोमोन। उनाव बिसिनि जराखौ सिख्लानि नखरनि मानसिफोरा मिथिनानै बिसिनि जराखौ गनायना लायनो हायैनि जाहोनाव बिब' आरो बिनानावा सानैबो गावसिनि बेसेन गोसा जिउखौ गावसोरनो फोजोबदों। थैनाय बिब' आरो बिनानावनि मुङा जाबाय गायत्री 23 बोसोर बैसोनि आरो बिद्या 21 बोसोर बैसोनि। सानैबो टेक्सटाइल मिलाव साख्रि मावोमोन आरो बिसोर सानैबो दैखराव बारजुमनानै गावसिनि जिउखौ गावसोरनो फोजोबदों। लोगोसे बे जाथायखौ लानानै ओनसोल नाङैनो रायजो नाङैनो गोबां सावरायलायगासिनोबो दङ। राजस्थान रायजोनि जैसलमेराव सासे सेंग्राया सासे 23 बोसोर बैसोनि सिख्लाखौ लांखारनानै किडनेप खालामनानै लांनायनि उनाव जुलि खालामनो नागिरनायनि जाहोनाव पुलिसजों एरेस्ट खालामजादों आरो नखरनि मानसिफोराबो बिसोरनि जुलिखौ थि खालामनो थाखाय थिग खालामदोंमोन। नाथाय मा मोनसे जाहोननि जाहोनाव बिसोरनि जुलिखौ बा जुलिनि डेटखौ थिग खालामनायखौ बन्द खालामनायनि उनाव सिख्लाखौ गुबुनजों जुलि खालामनो नागिरनायखौ मिथिनानै बा सेंग्राया मिथिनानै रागा जोंखांनानै रावबो मानसिफोर गैयि जायगासिम लांनानै हाग्रा बारियाव जुलि खालामलांनायनि उनाव पुलिसा गासैबो जाथायखौ मिथिनानै सेंग्राखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय सेंग्रानि मुङा जाबाय पुष्पेन्द्र सिंह। उरिष्या रायजोनि कटाकआव सासे आइजोआ उरिष्यानि रेल एक्सिडेन्ट जानायाव थैनाय नखरनो रां होनायखौ मिथिनानै बे आइजोआ गावनि फिसायखौ रेलनि जाब्रबथायाव थैदों होननानै नंखाय डकुमेन्ट्स होनानै रांखौ लानो लुबैदोंमोन बा नाजादोंमोन, एबा बिनि फिसाया थैयाखैमोन नाथाय थैदों होननानै रांखौ मोननो लुबैदोंमोन। उनाव आइजोनि फिसाय बिजय दत्तआ बिसिनि बिदि नंखाय डकुमेन्ट्स होनायखौ मिथिनानै गावनो पुलिस बादासिम थांनानै बिसिनि सायाव पुलिसनो केस होनाय जादों। केस होजानाय बिसिनि मुङा जाबाय गीताञ्जलि दत्त। दा बे जाथायनि सायाव उरिष्या पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनोबो दङ। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।